खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि दिनै 31 मार्च थामहिनबा दिनैनि कालारनिफ्रायनो जे प्रमोद बर'नि जे पावार एन्ड फांसन प्रमोद बर'नि जे बिटिसि नि जाखिनि पावार दङ बे पावारा गोमा लांसिगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा गिबियावनो बिथांनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंग्रो। ইয়াত 31 তাৰিখ মাৰ্চত শেষ হ'বলৈ গৈ আছে। আজি 26 তাৰিখ ফাৰ্ষ্ট দিনহে আছে। ইয়াৰ পিছত তাৰ কাগজ কলম কাম নাই, কোনো কাগজৰ কলম কাম নাই। এইটোতো প্ৰমোদ বড়োৰ কথা, এইবিলাক কথা 31 তাৰিখত শেষ, 31 তাৰিখ মাৰ্চত শেষ। बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन जे प्रमोद बर'नि जोबथा कालारा 31 मार्च आरो बे 31 मार्चनि उननिफ्रायनो बिथां प्रमोद बर'नि मोनफ्रोमबो जे हाबाफोर बे हाबाफोरा जानाय नंला, मोनसेबो खामानि जानाय नंला होननानै बाथ्रा बुंथिदोंमन हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा आपिल खालामदोंमोन जे बिटिसि सेक्रेटारिनि नेहाथारिखनि मावख'गिरिफोर आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो ठिकादारफोरखौ बे समाव बुंथिदोंमोन जे हाग्रामा महिलारिया जिहेतु जाखिनि खामानिफोर बे खामानिफोरा प्रमोद बर'निया 31 मार्चनि उनावनो जाला अब्ला बे समाव रावबो खामानि मावनो नाङा होननानै बिथाङा बुंथिदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा। আৰু আমি সেইদিনা এটা কথা কৈছে যে খবৰদাৰ বিটিচিৰ কন্ট্ৰেক্টৰ হওক বাহিৰৰ কন্ট্ৰেক্টৰ হওক ইহঁতক আমি কৈছো প্ৰমোদ বড়োৰ শাসনটো 31 তাৰিখ মাৰ্চত শেষ হ'ব। ইয়াৰ ভিতৰত যিখিনি বিল পাব লাগে বা কি পাব লাগে লৈ ল আৰু 31 তাৰিখৰ আগত আজিৰ দিনত নতুনকৈ অৰ্ডাৰ নতুনকৈ কিবা সাপ্লাই অৰ্ডাৰ হওক নতুনকৈ কিবা কনষ্ট্ৰাকশ্যন হওক এইবিলাক কন্ট্ৰেক্টৰবিলাকে প্ৰমোদ বড়োক পইচা দি পেলাই ঘুচ দি পেলাই নল'বি, সেইটো নষ্ট হৈ যাব। যিহেতু মই ছেপ্টেম্বৰ মাহত আমি চৰকাৰ বনাই আছো, এইবিলাক লায়াবিলিটিছ মই নল'ম বুলি মই কৈ দিছোঁ চিধাকৈ অপেন। আৰু আমাৰ অফিচাৰসকলেও যিকোনো ডিপাৰ্টমেণ্টেল অফিচাৰসকলক আমি অনুৰোধ কৰিছোঁ যে প্ৰমোদ বড়োৰ ফেচাত যাতে অৰ্ডাৰ বা চেংচন নিদিয়ে। যিহেতু প্ৰমোদ বড়োৰ যিটো আয়ু যিটো সময় ইয়াত 31 তাৰিখ মাৰ্চত শেষ হ'বলৈ গৈ আছে। আজি 26 তাৰিখ ফাৰ্ষ্ট দিনহে আছে। ইয়াৰ পিছত তাৰ কাগজ কলম কাম নাই, কোনো কাগজৰ কলম কাম নাই। সেইকাৰণে যাতে এইবিলাক নকৰিব, খবৰদাৰ পইচা দি ঘুচ দি পেলাই কিবা নতুন অৰ্ডাৰ ল'লে এইটো নষ্ট হৈ যাব। চিধা কথা, মই প্ৰমোদ বড়োৰ যিকোনো লায়াবিলিটিसखौ মই हात निदिया। मोनसे सोंथि जाखाङो थारैनो जे हाग्रामा महिलारि बुंनाय बायदि बे समाव दिनैनिफ्रायनो प्रमोद बर' बिथाङा प्रमोद बर'नि जाखिनि खामानि मावनायनि गोहो बे गोहोआ गोमालांसिगोन नामा? माखासे घन्टानि उनावनो थामहिनबा बे समाव 31 मार्चआ माखासे घन्टाल' सम दंसै, बेनि उनावनो प्रमोद बर'नि जे गोहो बे गोहोआ गोमासिगोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि। नाथाय बे समाव मोनसे टुइस्टखौ जों नुनो मोनदों जे बे समाव मोनसे नटिफिकेशनखौ नुनो मोनदों। थारैनो नोंथांमोननोबो बेखौ फोरमायगोन जे बे समाव मोनसे नटिफिकेशनखौ बे समाव नुनो मोनदों दे रोखा बेवहाय फोरमायथिदों जे बा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसिम फोरमायहरनाय मोनसे लाइजाम दैथायहरदों जे 23 एप्रिल बे एप्रिलाव रां बावजा जानो थांगासिनो दं आरो जानायनि थाखाय गासै फर्मेलिटिखौ खालामनांगौ होननानै मोनसे लेटार दैथायहरनायखौ बे समाव नुनो मोनदों। थामहिनबा बिटिसिनि 2025 आरो 26 रां बावजा बे रां बावजाया फैगौ 23 एप्रिलनिफ्राय जागोन होननानै फोरमायथिनाय नुनो मोनदों। बेनिफ्राय सोंथि जाखाङो जे बे समाव हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राया नंखाय फोरमान होनो थांगासिनो दं नामा? मानोना बे समाव जिखिनि लेटार बेवहाय दैथायहरदों बे दैथायहरनिफ्राय रोखा जायो जे जाखिनि खुंथाय गोहोआव थानाय थामहिनबा इउपिपिएल राजखान्थि हानजा बे हानजानि जे फैगौ 23 एप्रिलाव रां बावजाया जागोननिफ्राय रोखा जायो दे बे समाव प्रमोद बर'नि जेखिनि गोहो बे गोहोआ
दंबाय दङ आरो गोहोआ थागोन नाथाय हाग्रामा महिलारिनि आरो बिथांनि जे सेला बेलाया बुंनाय बाथ्राफोर बे बाथ्राया बे समाव नंखाय फोरमाननो थांगासिनो दं जुदि बिथांमोननि बुंनाय बाथ्राया थारमोनब्ला नाथाय बे समाव माबोरैहाय बा बिथोना सौफैदों जे 23 एप्रिलाव रां बावजाया गुसुं समनि थाखाय जागोन होननानै माबोरैहाय बे समाव नटिफिकेशना मोनफैदों नाथाय बे समाव हाग्रामा महिलारिनि जे बाथ्रा बुंनाय थामहिनबा बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदोंमोन दे 31 मार्चनि उनावनो बिटिसिनि गासै पावार एन्ड फांसना प्रमोद बर'निया थानाय नंला होननाय बाथ्राया बे समाव नंखाय फोरमान जानो थांगासिनो दं नामा बे मोनसे गिदिर सोंथि नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्शननि गेजेरजों हाग्रामा महिलारि आरो बिथांनि सेला बेलाया बुंनाय बाथ्राफोर बे बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्शननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जे बिथाङा थार बुंमारदों नामा बा बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनाया बेसेबां सैथोथि दं बेनि सायाव कमेन्ट सेक्शननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन गोजोन्थों।